Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय। So दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आं नोंथांमोननो ओरैबायदि मोजां हिल्स बा फ्लेट्स दिन्थिगोन नोंथांमोननो आरो बेबो मा मोनसे इन्टारेस्टिं खोथायानो जाहैबाय बिराद एफोर्डेबल प्राइसआवनो नोंथांमोना बेखौहाय बायनो मोनगोन आरोना। ओमफ्रायहाय नोंथांमोननो आङो गासैबो बे प्रडाक्ट्सफोरनि हिल्स फ्लेटनि आङो लिंकखौहाय बे भिडिअनि डिसक्रिप्शनावहाय होनानै दोनगोन सो दैट नोंथांमोना जुदि माबेबा मोनसे हिल्स बा फ्लेट्सखौहाय मोजां मोनोबा नोंथांमोनाबो अर्डार खालामनानै लानो हागोन आरोना। सो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो भिडिअआ बांद्राय गोलाव जागोनखायनो आङो फार्स्टआवनो बेखौहाय आनबक्सिं खालामनानै दोनजोबखाबाय आरोना सो दैट आं नोंथांमोननो बांद्राय गोलाव खालामालासिनो दिन्थिनो हायो। सो नैबेयो जाहैबाय फ्लेट वाइट कालारनि जिहेतु आङो गवायावहाय फैनायावहाय बारा मोनसे शु ओमफ्रायहाय मोनसे हिल ओमफ्रायहाय हावाइ सेन्डेलफोरसो लाबोनो हादों आरोना बेबायदि लाबोनो हायाखैमोन बेखायनो आंनो नांगौ जानायलाय आङो बेखौहाय अर्डार खालामनानै लाबाय आरो जिहेतु वाइट कालाराथ' सब ड्रेसजोंनो गानजोबनो हायो आरोना सो बेखायनो आङो बेखौहाय अर्डार खालामनानै लाबाय। ओमफ्रायहाय मा होनना बुङो गवायावहाय एसे गाहाय गोजौ आरो लोगोसे बालि नालाय बेखायनो हिल गानबाबो मा हाबसोलाङो बेनि थाखायनो फ्लेटानो बिराद बरिया आरोना आरो बेनि जा डिजाइन दङ बिराद मोजां मोनदों आरो बिराद कम्फर्टेबल आरो लोगोसे एसे हिल दङ नै नोंथांमोना नुनो मोनगोन एसे हिल दङ सो जाय आं बायसा एसे गाहाय बिथांमोना हिल थानायखौ मोजां मोनो आरो लोगोसे फ्लेटबो नालाय बिराद कम्फर्टेबल आरो बेयावहाय जा बिदि खाग्रा दङना बे बिराद गोलाव ओरैबायदि मोजां नुयो फ्रकफोरजों गानोबा बिराद साइज नुगोन आरोना सो नोंथांमोना आंखौहाय जेब्लानोखि गानगोन आङो फट' भिडिअसथ' होखागोन नालाय नोंथांमोना नुखागोन आरोना सो नोंथांमोना साइडआवहाय नुदों जानांगौ बेसे प्राइसआ बिराद खमावनो मोनदों ओमफ्राय क्वालिटि वाइसबो बिराद मोजां आरोना बियो सो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आंखौहाय बोरै नुदों। ओमफ्राय नेक्स्टआ जाहैबाय आं बेखौ गानखांबावबायसो आरोना नोंथांमोना आंनि भिडिअ नुबाय जानांगौ नै आइथिंनि सिनानो दंलायलायो दाख्लै कलबा बिचआवबो गानलांदों आङो ओरैबायदि मोजां बेखौ गानोबाना आइथिंआ जोंखोल हिरा बायदि जोंखायो आरोना माने गुफुरथार नुयो आरो गोसोम माने सेन्डेलफोरखौ गानोबाना आइथिंखौ बिराद गुफुर नुगोना नङा देलाय बुंलाय कमेन्ट सेक्सनाव खिथाहर नोंथांमोना आंथ' बिराद मोजां मोनो गोसोम कालारनि हिल गोसोम कालारनि सेन्डेल गोसोम कालारनि फ्लेट माने एभ्रिथिं आं गोसोमखौहाय फुटवेयारावहाय बिराद मोजां मोनो आरोना ओमफ्राय बेवहायबो नै एसेल' हिल दङ ओमफ्रायहाय जा मोजां आरोना बे गाहायनि जा मेटेरियेल बेयो जाहैबाय वेलवेटनि ओमफ्राय बेयो जाहैबाय एसे शाइनिं टाइपनि आरोना बेनि जा फिटाफोरा सो बेखौहाय जेबो मारिनाङा खुलिनाङा जास्ट आइथिंखौल' सोबानो जाखाबाय आरोना पुरा माने कम्फर्टेबल थार बेयो ओमफ्राय बेनि प्राइसखौ नुबा नोंथांमोना खर'सो गिदिंगोनदां आरोना माने खुसिजोंनो दै जेनेबा माइसे दाम गोसा होननानै खर' गिदिंनाय नङा माने खुसिजोंनो आयौ एसां खम आरो एसां खमाव ओरैबायदि मोजां होननानै नोंथांमोना शक जागोन आरोना नोंथांमोना आं बेयावहाय होनानै होगोन सो माखौथ' सिन्था खालामनो नङा होमबा नोंथांमोनाबो जुदि मोजां मोनदोंबा डिसक्रिप्शनावहाय लिंकआ होनाय दंखायो थांदो आरो बायदो आरो गानदो बिराद मोजां।
ओमफ्राय नेक्स्टआनो जाहैबाय नैबे हिला जा मोजां नुदों आङो स' बेबायदि फ्रन्टआवहाय बेबायदि डिजाइन थानाया दायो बिराद ट्रेन्डिं सोलिगासिनो ओमफ्राय लोगोसे बेयावहाय जा हिल दङ ना बेबो अभार गोजौद्रायबो नङा गाहायद्रायबो नङा लाइक मिडियाम हाइटनि आरोना ओमफ्राय बेबायदि हिला बिराद गाननो कम्फर्टेबल जायो माने बायगोन बायदि मोनो आरोना पेन्सिल हिलखौबा एसे गिलुं थायो आरोना मानो होनोबा जोंनिया मोदोमा गोलोद नालाय गोलोद मानसिया गाखोना होबाथ' बायहां माने बायगोन बायदि मोनो बेखौबो आङो व्हाइट कालारखौनो चुज खालामबाय जाहाथे आङो आलदा ड्रेसजोंबो वेयर खालामनो हायो डिफरेन्ट कालार्सनि ड्रेसजोंहाय वेयर खालामनो हागोन आङो व्हाइट एन्ड ब्लेक जुदि नोङो हिल बा जिखुनु फुटवेयरखौहाय बांसिन माने आलदा कालारजोंहाय नोंथांमोना वेयर खालामनो हायो स' बेनि थाखायनो आं बिराद मोजां मोनदों बेखौहाय आङो गानाखै दासिमबो गानगोन ओमफ्राय नोंथांमोना बेसेबां साइजनि हिल्स बा सेन्डेलफोर गानो आंनो कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहर ओमफ्राय आंनिखौबो खिथानोसै आङो नैबेयावहाय 37 लिरनाय दङ माने इन्डियानि 4 साइज गानो आङो ओमफ्रायहाय UK 37 आरो स' UK 37 आ आंनि थाखाय एकदमबारे बेस्ट माने आंनि साइज आरोना बरियाखा मानो होननानै बुङोब्ला अभार गोदोद्राय जायोबाना आइथिंखौहाय आइथिंआ जुदि अभार गोदोद्राय जायोबा साइजआबो गोदोर नांगौ जेरैबायदिहाय दाख्लै आंनि लोगोजों आंजोंहाय सेन्देल बायनो थांबा बेनि 40, 41, 42 साइजनि सेन्देलखौनो बा हिलखौनो मोना आरोना स' बेनि थाखायनो आं माने गावखौनो एसे लाकी होननानै साननानै लायो जे आंनि साइजआ UK 37 स' आङो गोसो बायदियै आंनि आइथिंनि साइजनिखौ मोनो आरोना एभ्रि डिजाइन एभ्रि हिल बा जिखुनु मोनजोबो आरोना बिराद मोजां मोनो आङो स' नोंथांमोना बेसेबां साइजनि गानो आंखौ कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव आरो लोगोसे दायो आङो लास्ट दिन्थिनोसै मानो आलदा हिलबो दंमोन आंनावहाय गोदान बायनाय बाट बेखौहाय आङो अफलाइनावसो बायदों नालाय बेनि थाखायनो आं दिन्थिथ'ला आं जा बुस्थुखौ अनलाइनाव बायदों नोंथांमोनाबो जुदि मोजां मोनोबा बायनो हागोन ओमफ्राय अफलाइननिखौ आं दिन्थिनाबोथ' लाबथ' गैया नोंथांमोना दखानाबोथ' बेयावसो नालाय आं गवायावसो बायदों स' गवानिखौलाय नोंथांमोनालाय गवायाव फैनानै बायफैनो नङा होमबा सोरबा साफा सानैया बायफैनो हागोन बेरायथ'थ' फैनानै खिन्थु हिल बायनो थाखाय गवासिम फैनानै बायफैबाथ' जाया आरोना नैबे हिलखौ बायदों आङो वेट्स हिलखौहाय बायदों आरोना बिराद मोजां बेखौहाय आङो माबायदि ड्रेसजोंहाय वेयर खालामो मिथिबायना दखना बा मा होनगोन एसे इन्डियान स्टाइलावहाय जेनेबा कुर्ती सलवार बेफोरजों वेयर खालामो आरो लोगोसे आं जुदि लंपेन्ट गिदिर गानोना होमबाना आङो एसे गोजौ नुनायनि नैबेखौहाय ओरैनोलाय लंपेन्टआथ' गोलाव जाखायो नालाय ओमफ्राय बे गोलावावहाय सिङावहाय बेखौ गाननानै थासिगोन सानसिगोन गेम स्ट्रिमारिया बिराद गोजौ बेबायदि होननानै आरोना स' जों गाहाय हिन्जावसाफोरा बेनो लाबदै माने हिल गानबाबो बयफ्रेन्डनिफ्राय बा हौवानिफ्राय हाजबेन्डनिफ्राय गोजौसिन नुवा आरोना स' बरिया आं बेखौ बिराद मोजां नुदों कालार वाइजबो बेखौबो आङो आलदा कालारजोंहाय गाननो हागोन आरोना स' बिराद बरिया बेबो ओमफ्राय बिराद एफर्डेबल प्राइसआवनो मोननाय गोजा गोजौलाय जानो गोसोमोन किन्तु भगबानानो जुदि गोजौखौनो हरासैब्ला
नांगौ बायदिखौनो हरासैब्ला बेखौथ' जोङो खालामनानै लानो हायो नङा होमबा ओमफ्रायहाय हिल गानबाथ' एसे समायो हिल गानाबाथ' एकदम इदिस नुखायो लावदुमाथ' एसां गोजौजौ ओमफ्राय आं बेयावनो थालाङो एसे किउटबो नुयो आरोना बेबायदि गोजौ गोजौ सिख्लाफोरा रागा जोंनो नाङा मानो होनोबा आंबो गोजौखौसो मोजां मोनखायो आरोना खिन्थु गोजौ नङा नालाय बांद्राय मिडियामावनो गोलैयो दिसुन हाइटआवबोथ' गोलैया जानांगौ ओमफ्रायहाय स' गाइस नोंथांमोना बबे मोनसेखौ मोजांसिन नुखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव आरो लोगोसे थाबैनो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनगोन थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय